गेसाव Lấp cái sao cơ. गेसाव गेसाव लोगोफोर थाइजौ खाजि जाया गेसाव गेसावनो गेसाव गोथावसै Sao sao. एम्फौआनो खारखादो नै माबायानो मोस्रोमानो ओंखाम थाइजौसो खोमायो ना Hala. जानो हागोन नै र' Ah. होगोन ना गेसावखौनो जागोन नोङो होनो गेसावखौनो जामारगोनबो खोमायो जाम्बा गथा दोन ओरैनोसो होदों जा नों गेसावखौनो जा नुदो नोङो साफा इखौसो साखिना होनांगौ गोखैथारखौ मा बादावलायनाय बेखौ दांथ'नाङा नै लोगोफोर थाइजौ खाजि